गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि गाहाय रादाबाव। गिबि रादाबाव दङ सासे फोरोंगिरिनि गोनांथि। गोसो गुदुं गनायजाथाव सुबुङा फोरोंगिरि साख्रि मावनो हागोन। चिरां जिल्ला बिजनी नोगोरनि गावारि फरायसालि जोंमा रेसिडेन्सियेल ओइस स्कुलाव इडुकेसन डिपार्टमेन्टनि सासे फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे बाथ्राखौ बिनिनो ओइस स्कुलनि प्रिन्सिपाल गोजोनथाव ब्रह्मआ फोरमायदों। इडुकेसन डिपार्टमेन्टनि थाखाय सासे हौवा हिन्जाव जायखिजाया फोरोंगिरि मावनो हागोन। बिनि थाखाय बिजाथिया MA BEd एबा MA ME डिग्री थानाय जाथारनांगोन। गोनांथि बायदियै आबुं मिथिनो थाखाय 9954346330 बे मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। आर फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सानखौ खुंफुंबाय। बर' हारिखौ बुहुम दरबाराव सिनायथि होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिन गायसनगिरि आफादगिरि गेदेमा बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सानखौ दिनै 1 अक्ट'बराव सानसेनि गाब गोनां हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि सिमला चौधुरीपारायाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे गोथार हाबाफारियाव मिरु एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बारग' एबसुनि दैदेनगिरिफोर आरो बिटिआर सरकारनि थान्दैफोरा बाहागो लायो। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लायो। मानगोनां श्री प्रमद बर'आ मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि बर' हारियाव होनाय गेदेर बिहोमाखौ गुवारै बुंथियो। लोगोसे आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो बाहागो लानानै गेदेमा बानेश्वर बसुमतारीनि न'खरनो 5 लाख रां अनसुंथाइ होयो। फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। मुलुगनि साबसिन साहा आबादारि तेनजिं बड'सानि जिउनि सायाव खालामनाय डकुमेन्टारि सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो। भारत सोरखारनि फिल्म डिभिजन मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मुम्बाइ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हेफाजाबाव मुलुगनि लाइमोनफोरनि थुलुंगा तेनजिं बड'सानि जिउ जारिमिननि सायाव बे सावथुनखौ खालामनाय जादों। बिनिनो दासान्दि शुटिं सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। सावथुनखौ थाबैनो रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन। गुवाहाटी नोगोरमानि बख'आव सोलोंथाइ सांग्रांथि जथुम। मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय बाहागो लानाय लोगोसे BKWSC आसामनि सोलोंथाइ बिफाननि हेफाजाबाव बे गोनांथार जथुम्माखौ खुंनाय जायो। गोदान सोलोंथाइ बोसोर आरो सोलोंथाइनि सायाव सांग्रांथि लाबोनायानो बे जथुमनि गिबि थांखि। जथुमाव मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आबो बाहागो लायो। गेलेमुनि खौरां। साउथ एशियान गेम्स 2021नि भलिबल गेमाव भारतआ नेपाल हादरखौ फेजेनना सनानि मेडेल मोननो हायो। भारतारि भलिबल टीमा नेपाल हादरखौ 2-1 फारागआव फेजेननानै मैखोमै देरहासार जानो हायो। बे गेलेनायाव आसामनि 2 सुबुङाबो बाहागो लानो हायो। जोबथा खौराङाव दङ बाक्सा सालबारनि बारापेटायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' मुर्दाबाद स्लगानजों गोमखांदों। 4 बोसोर आद्रा जानानै थानाय दालांखौ आबुं खालामनांगौनि गोख्रों दाबि। गंसे दालांनि थाखायनो मोनसे ओनसोलनि रायजोफोरा ओंखारबोदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बारापेटा मिलन बाजारनिफ्राय बरपेटा रड फोनांजाबग्रा दालाङा 4-5 बोसोर आद्रा जानानै दङ। ठिकादारनि गोहैलो आखुनि थाखायनो बोसोर दालांनि आंखालाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों ओनसोलनि रायजोफोरा। उल्टाकुन्दा दैसानि सायाव थानाय सिगांनि काट दालांखौ सिफायनानै बे जायगायाव गंसे पाक्का दालांनि खामानि जागायदोंमोन। नाथाय क'क्राझारनि थागिबि ठिकादार मनरन्जन ब्रह्मनि गोहैलो आखुनि थाखायनो थांनाय 4-5 बोसोर दालाङा आबुं जायैनि अजद दैखांदों ओनसोलनि रायजोफोरा। अखा बोथोर फैबानो जायगानि सुबुंफ्रा खैफोद गोनां गिथाव काटनि दालांजों बारनो गोनां जायो। जायनि थाखाय दिनै ओनसोलनि गोबां रायजोफ्रानो ओंखारबोनानै मनरन्जन ठिकादारजों लोगोसे BTC आरो आसाम सोरखारनि हेंथायै स्लगान होनानै सोमावसारनाय खालामो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।